नै जोंना दख'ना गोदाना हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जेबोथ' भिडिअ नङा, माने जोंहा सिगाङावनो आइया फुजानि सिगाङावनो जोंहा दख'ना बायनानै होदोंमोन आरो जोंहा आब'नो आंनो सोरबा सोरबा आब' होनबा आंखौ आन्दायबाय थायो आरो, माने आब' आंनि बोरायनि बिब' आरो आं खोन्थाबाय थाखायो। ओमफ्राय सोरबा सोरबा सोंबाय थायो आरो मा जायो नोंनि होननानै। ओमफ्राय आङो आब' होनो नालाय, सोमोन्दोआथ' आं बाजैसो जायो। ओमफ्राय आङो आब' होनो आरो जोंनो माने आइया दख'ना बायनानै होखादोंमोन आरोना। ओमफ्राय आं नोंथांमोनजों सेयार खालामाखैमोन आरो। ओमफ्राय फुजायावबो गाननाय जादिया, फुजायाथ' ओरैबायदि अखाजों हाब्रुजों दैब्रुजोंना देग्लाय। ओमफ्राय बेखायनो गानासै आरोना, जाखिनि फुरानाफोरखौनो गाननानै बेरायदों आरोना। देग्लाय फुजायाव गोदानखौ गाननानै बेरायाखै आरोना। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो, अब्लानो नुखासिगोन लोगोफोर। मैगिखौ दिनैसो जाबाय नै जोंहा दाख्लै बेसाननिफ्राय लाबोनायखौ जानो हायामोन नालाय। नै बरिया गोथाव मोनबाय। ओमफ्राय नै गेन्द्रामोना ओंखाम एवनाय नामाथाय। ओमफ्राय जोंहा ओंखाम एवनायखौ मोनजाला, ओंखाम एवनायखौ आब'जों गेन्द्राजों जासिगोन। ओमफ्राय जोंहा मैगिखौ मामि गिदिरजों आंजों जानोसै। ओमफ्राय मामि फिसानो होआ मैगिखौ, एसे रुइबावनांगोनलै। जेबो होआ, ओरैनो सिम्पोल जागोन। थोरसे मोनजाखाबाय नै जोंहा सानैल'जों। नोंसिना ओंखाम एवनाया मालाय थोरसे जाखानांगौ। जानोलै आइ बाबाया कालारखौनो मारैबा नुदों मबाइलाव। ओमफ्राय नै मामिया उन्दुदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय सिखारबायबो। आङो जि सुनायावनो गाबबाय थाबाय। ओमफ्राय आङो जि सुनायखौनो दोनथ'लायनानै लानांबाय, ओमफ्राय उन्दुबाय। ओमफ्राय नै दुगैखांनाय लोगो लोगो सिखारलायबाय आरो ओरैजाय। नै जोंना दख'ना गोदाना बियो आब'नि आरोना लोगोफोर, अरेन्ज कालारनि आब'ना। मबाइलाव आलदा आलदा नुलायलांनाय कालारखौनो मारैबा। साद्रिया नै गांसे बाव बेहा आंनि आरोना कालारखौनो लोगोफोर। मारैबा नै नुदों माबायदि नुदों कमेन्टाव खोन्थाहरदो। कालारा नैबेसो एबारनि सोराङो। औ कालारखौ मारैबा आलदा नुयो। नै एबारा दावदै रानसोदोंनो फिसाफ्रा। आं जिरायाखै र' दावदैयाव, मारैबा कालारखौ आलदा नुयो। नै र' अरिजिनेल कालारा नैबेसो, ओमफ्राय नैबेसो अरिजिनेल कालारा। हनै बिसोरसो फैबाय, हमथा। जिया गुरै आराम मोजाङै। बिसोरनो सानैजों खावगोन देनां जोंनि दख'नाखौ। फुजानि दख'ना जोंहा दिनैसो भिडिअ बानायबाय नै। बोरैना ब्लाउसआ माबायदि जादों सुनाया? अबेहाय दोनखो? नांला होनबालाय नांला। हरनानै दोनफिनदो आरामनो। आं ब्लाउसखौनो दाबो सुवाखै नै, मालाबा सुफैगोन र'। बिसोरबो मालाय गोदान गोदान गानजोब्बा गानसिगोन होननानै आङो नङाबा सुलामोन नामा होनलाय। दोनदो आराम खननानै। नाया फिथिख्रि ना बायनानै लाबोदों, सायनानै फोराननानै दोनसै जोंहा। जोंलायलायखाबायलै ना फिथिख्रिया। ना लाबोग्राया नै बिस्रा बिमा फिसा अर नायलायगासिनो। नै बिस्रा बिमा फिसा जालायगासिनो। नै बिस्रा ना सायलायगासिनो। बेदर लायलायबाय नै गेन्द्राया जोंना, जा मोजांखा नै नारजिजों जागोन लोगोफोर, नारजिजों। ओमफ्राय आं बेयाव मैथाजों नाजों संगासिनो नै। मैथा ओमफ्राय ना होखाबाय। मैथाखौ होनोसै, माखासे दोनबाय नाखौ। जेने थेने सायखांबायलै आइजों आंजों नाखौ नै। खावसे फोरानहैबाय, खावसे गाबोन जानो दा मोनायाव जानो दोनबाय। ओमफ्राय दा खावसे मैथाजों संबाय। जेने थेने सायखांबाय जि बुरजा। ओमफ्राय नै ओरै नारजियाबो उननानै दोनखानायसो नै ग्रिन्दाराव।
गेन्द्राया मस्ला मस्लि देनाय आथारदों बेदराव होनो माथो आलुसो हालायखौबाय होनो आलुखौ मैथा होनोसै सेमब्र गोदोनि मडेल दै मोजां खाबाय मैथा नायाबो मोनबाय नै आंना आं मैथा नाखौ रुदोंसो नै गोदोनि बायदि मैथायाबो गांलाब गांलाबखा नायाबो रुनानै जानाय नायनांगौलै सम सम थाव होनाङा मोदोमलायदों नैबे भिडिअखौ हासबेन्डआसो लानानै होदों आरो आङो मैथाजों ओंखामजोंल' संनानै गारबोनो हाबाय मामिखौबो लायाखैमोन गोबाव जाथारबायमोन ओमफ्राय गाबबायमोन आरो ओमफ्राय आङो दसे मामिखौ लाफैदोंमोन आरो ओमफ्राय भिडिअ बानायनानै दोनदोंमोन आङो ओमफ्राय नै बेदर एवनायखौ भिडिअ बानायबाय आंना बोराया अन्थाव बाथावनो बानाया होनफ्लालायदोंमोन बारा भिडिअ बानायलाबायनो बायो आंनि बोराया नै बियो मिरामिस जेबो गैया बेयाव आइजों बाबाजों अमा बेदर जाया नालाय बेखायनो बेखौ आलादा संबाय नो ओमफ्राय नैबेहाय जाबाय अमा जाग्रानि अमा बेदरजों नारजिजों आरो नारजि जाथारैनि थाखाय नैबे अमाखौ एसे दोनदों संथ'वाखै दा संगोन बिदि मामिया जाया नालाय नारजिखौ बे नारजि जाग्राया जोङो आब' जेनेबा आं ओमफ्राय नैबाव आइजों बाबाजों ओमफ्राय नैबाव मामिनि मानसिखौ जानबाय ओरै आइया खांख्राइबो लाबोफादों नै खांख्राइखौ दिनै जाला बेदरबो दं नाबो दं नालाय स्कसबो लाबोदों ओमफ्राय इयो माथो दुन्दिया बेगर दायो गायगोननो गायनो फोगोन ओमफ्राय खांख्राइखौ खेवनानै देखायनो र' आयौ नैलाय हारांगा हाथांगाथार खांख्राइया मा गोसोम गोसोम मैथाजोंसो जानो हामथारदों खांख्राइया दाख्लैनि बायदि मेलेम एरख'नानै जानो नागिरदोंमोन आयौ दाबुआनो मासे गिदिर नै दाबुआ खांख्राइनि दाबुआ आयौ मासे गिदिर अरबा गैलाहाय जालाबो नामाहाय आयौ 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 जाबाय गोथां गोथांथार खाथेनानै दोननि र' दै आयौ जिबो सुदोंमोन आङो दहायो रानब्रुंजोब्बाय है दाख्लै मेलायाव बरमानि दुर्गा फुजायाव बायनाय नैबे साद्रिया भिडिअआव नुखादोंमोन ओमफ्राय नै बेखौ लादों जोङो आं बेखौ लादों ओमफ्राय आब' गांसे नानि गांसे आइ गांसे बे दाख्लै बरमायाव एक्सप'आव बायनाय रानब्रुंजोब्बाय आं जिखौ लांग्रोनोसै र' खनस्रांजोबनोसै जिफोरखौ सुनानै बिदि स्र' रानजोब्बासो मोजां मोनथारोहाय आङो जि खननोसै र' दख'नायाबो दाख्लैनो आइया होफैदोंमोन ओमफ्राय आं गानाखै दाबो नै कालारखौनो मारैबा नुयो मबाइलाव बेखौबो आइया लाबोदोंमोन दाख्लैहाय माबा रलेक्स दं नै आगरा कालारखौनो मारैबा नुयो मबाइलाव फुरदांदां नुसिनो आरो मबाइलाव ओमफ्राय मोगथाङाव बिदि नङा आरो एसे कालारफुल दाख्लै फुजाफ्राव गाननाय जिफोरानो नै सोनो मोनाखै आंहा दासो सोस्रांजोबनोसै दाख्लै फुजा मेला बेराय गानबाय थानाया